बेनोमोन आरोना लोगोफोर जोंहानि गय बागाना बारा बुरजा नङा 2 बिगासो जागोन नामाथाय ओमफ्राय ओरैजा गायबावगोन उनावहाय दा सिजन जाथ'वाखैना जेब्ला सिजन सफैगोन अब्ला बेयावबो गायजोबगोन आरोना लोगोफोर होमबाना बुरजा नुगोन ग्रोम ग्रोम मोजां समायना नुगोन गय बारिखौ लोगोफोर बेनोमोन आरोना लोगोफोर जोंहानि एसे गय गायना दोन हेलौ लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआवहाय फिन खनसे बयखौबो बरायफिननाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय स' लोगोफोर माबोरै दं आसा खालामो बयबो गसाइनाव मोजाङै दं जानांगौ लोगोफोर आंबो मोजाङै दं स' लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जाहैबाय राइट नङा जे सोरनिबा फिल्म शुटिं शर्ट भिडिअ बानायनाय नङा स' लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय बारि बागान फोसाबनाय लोगोफोर स' लोगोफोर दा एक्चुअलि राइडबो थांथ'नो हायाखै मानो होनबा आंना बाइकआ लेखा जाजोबाखैना लाइसेन्स बानायबाय दं लाइसेन्स जायोबासो गोजान गोजान राइड खालामनो थांनो हासिगोन नोंसोर लेंहरनाय जायगायाव आरो माला गिदिर गिदिर राइडारफोरजोंहाय लोगो जानानै राइड खालामनो हागोन दा आं बेखौ नायगासिनो दं दा एक्चुअलि लाइसेन्सखौ आं बानायबाय जाथ'वाखै थाबैनो मोनफैगोन लोगोफोर दा बाइकनि लेखा जासान्दि दा न'फ्रावनो बेफोरबायदि फिसा फिसौ फां फुं खामानि मावथ'नांसिगोन आरोना लोगोफोर दा एक्चुअलि आङो राइडबो खालामनो थांनो हाथ'वा गोजान जायगायावहाय ओरैनो गामि खाथिफ्राव खालामनो हायो थेवबो लामाफ्रा एसेग्राब मोजां नङा जे लोगोफोर बिनि थाखाय माने इन्ट्रेस्ट नाङा आरोना राइड खालामनो फैनायनिफ्राय बेरायना बारि बागानखौ फोसाबनो मोनाखै आं दा एक्चुअलि बारि बागाननि खामानि मावनोबो बोथोरा बिराद मोजां सान्दुंबो गैया अखाबो गैया दोमैलु बिराद मोजां हराव अखा हादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय साननैसो ओरैजा आब' दैमुमोननि शुटिंआव थाहैबाय ओरैजा अन्थाइबारि नगदाथिंहाय लोगोफोर ओमफ्राय दा आङो माने सफैबाय आरोना न'आव सफैनानै दा न'आव बेफोर खामानिखौनो मावनोसै आरोना लोगोफोर एसे बारि बागान साफा फोसाबलाबायनाय दा बेफोरखौ मावोबा आरो माथो उफाय स' लोगोफोर आं दा नोंसिनो बारि बागानखौ दानस्रांखांबा शेर बानायगोन आरोना दा एक्चुअलि आङो बारि बागानखौ एसे फोसाबना लाग्रोनि आरोना लोगोफोर बेनि उनाव शेर खालामगोन आं बेसे बुरजा दाननो हायो हाग्राखौ लोगोफोर माने हाग्राखौ गय गुदि बेबायदि फोसाबदों आरोना लोगोफोर ओरैजा गोलाव लाइननो दा दानफुनाय समावनो बिमा बुरिया ओंखाम जानो लेंहरलायबाय लोगोफोर दा ससेल'सो दानहांदोंमोन आं दा ओंखाम जाना फैनानै दानफैफिनसां लोगोफोर जाखांना फैनानै लोगोफोर होख्लायलायबाय नै गैला एसेल'सै बारा बुरजा गैला लोगोसे गामिनि लोगो सासेखौ लेंबोदों सम्बारुखौ बेना न'आव जेबो खामानि गैयैखाय माने फाला बदल जाहानाव दानखांबा मालाबा एसानाव खामानि थाबा ग्रोब बेसानाव माने आंबो दानना हैसैलाय आरोना लोगोफोर एक्चुअलि बारा बुरजा गैला गोलोमबायलै माथो लोगोफोर बिरादनो सान्दुं गोसाबाथ' जिजोबगौमोन खोमा मोखाङानो लोगोफोर खामस्रोमजोब्बाय गैला नोंसोर होनबाय थायोमोन आंखौ गुजरातआव थाबा बा आसोला माथो गुफुरथार होननानै गैला अबस्था गैला न'आव फैनानै खामस्रेमजोब्बाय गैला आखाइफ्राबो नै अबस्था गैला गोसोम बेनिखायनो गस्ला गोलाव आखाइ गोलाव गाननानै हाग्रा दानस्रांफैबाय आं लोगोफोर दा बारा गैला एसेल'सै दा दानखांबा शेर खालामसैलाय नोंसिनो गया माबायदि जादों लोगोफोर एसे कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो आरोना नोंथांमोना नायनानै स्रायनाय लोगोफोर एक्चुअलि 2.5 बोसोरल' जादों 2.5 बोसोरल' जाखादोंना इयो बारा गोबाव जायाखै 2.5 बोसोरबो जायाखै माने जासाबदों आरोना एसे लोगोफोर नायसाबसाब एसे जादों आरो दा लोगोसे हालदै सोराबो दङ होख्लायजोब्बाय बेखौबो दानफायनाया न'फ्राव जेबो गिदिर खामानि गैयाबा बेनोसै आरो लोगोफोर खामानिफ्रा गय बारि दानस्रांनाय हाग्रा दानस्रांनाय एबा बारि न' खनानि हाग्राफोर बोस्रांनाय बेनोसै आरो लोगोफोर स' नोंथांमोनाबो न'फ्राव खामानि गैयाबा आंजों फै जाहानाव बिराद हाग्रा जाना दं गय बारिया ओरैजा न' खाथियावबो दङ दानस्रांनांगौ दा बेनोसै आरो लोगोफोर दा एक्चुअलि गोजानावबो राइड खालामनो थांनो हाथ'वा लाइसेन्स जाथ'वाखै स' न'आव थासान्दि बेखौनो नोंथांमोननो शेर बानायनो होननानै स' भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना लोगोफोर स' राइडारबाबो माने बिदिनो न'नि बायदिसिना खामानिनि भिडिअ लाबोयो आरोना लोगोफोर आङो गाज्रि मोननाङा आरोना दा मा खालामनो आरो न'फ्राव बेफोरखौनो मावलाबायाबा दा नै गिदिर राइडारफोरजोंबो राइड खालामहैनो लेखा जाजोबाखै लेखा जाबासो ओरैजा गिदिर फेमास राइडार आदामोनखौ लोगो हमहैनो हागोन दा एक्चुअलि न'आव थासान्दि बेफोरबायदिनो फिसा फिसौ भिडिअ बानायलाबाय थानोसै आरोना लोगोफोर ना मा बुङो जेबो प्रब्लेम जायालै ना मा होनो लोगोफोर दे होमबा ना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन